हाखौ दिनै मानो उद्धार खालामनानै होनो हाया जों दिनै मानो जोंनि जायगायाव आलाय सिलाय जानो हा गैयै जों मानो जादों फालाय दिनै ओमफ्राय बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन ओमफ्राय बर' हारिमु आफाद ओमफ्राय गावबुरा आफाद ओमफ्राय बर' समाज दङ आरो बनसु दङ ओमफ्राय राभा स्टुडेन्टस इउनियन दङ ओमफ्राय गुबुन गुबुन माने साननो गोरों गेदेमा बर'फोर दंमोन दिनै बाहागो लादों आल'सना जोबोद मोजां जादों आरो दिनैनि आल'सना मेनलि मोननै आयदानि सायाव जादोंमोन बे जाहैबाय हाग्रा ओनसोलाव हाबनानै थानाय इलिगेल जायनाखि एनक्ल'जार्सफोर दं बेफोरखौ इभिकसन खालामनायनि बाथ्रा लानानै सावरायनाय ओमफ्राय गुबुन मोनसे जाहैबाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय जायफोर इलिगेल माने हाबनानै थानायखौ होखारनांगौ बिनि दाबिखौ लानानै जों सावरायनाय बे मोननैखौ लानानै सावरायनाय जादों आरो दिनै सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव फैबाय जे बेल्ट ब्लकखौ जेरैबाबो रैखा खालामनांगौ ओमफ्राय हाग्रा ओनसोलनिफ्राय इलिगेल इनक्लुजर जायफोर दंफैयो बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय बिसोरखौ होखारनांगौ बेयाव बयबो एकमत मोनसे माने थांखि होनाय जादों आरो लोगोसे मोनसे थांखि आजावनाय जाबाय जे थाबैनो बे मोननै इस्युखौ लानानै बिटिसिनि मानाव गेदेर चिफ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमगोन मोनसे डेलिगेसन टिम दानाय जाबाय आरो मेम'रेन्डाम होनाय जागोन ओमफ्राय लोगोसे जोङो दिनै रोखायै बड'लेण्ड जुनादि सुरक्षा मन्थ्रनिफ्राय बुंनाय जायो जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ जोंनो गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिशफोरा जोंनो होनानै गालांखानाय आरो बे हाया जोंनि आबै आबौ आजौमोननि हा बे आबै आबौ आजौमोनहा जोंनो बे हाखौ रंजा खुसि माने सोद्रोमथि गोनां हारिमु गोनां रायजो जानो रुजु रुमु रायजो जानो जोंनो होलांखादों आरो दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ दिनै माने सिकिउर दंब्ला बे जायगायाव दिनै गुबुन हारिफ्रा हाबफैनानै थानो मोनै हारिफ्रा हाबफैनानै जोंखौ दिनै माने आलाय सिलाय खालामबाय जों दिनै जोंनि जायगायावनो जोंनि हायावनो दिनै जोङो गिनो गोनां जाबाय जों दिनै रैखा गैया जाबाय जोंनि राव हारिमुवा दिनै गिनांगौ जानानै थाबाय हयथ' बेबायदि अबस्थायाव थायोब्ला जोङो माखासे बोसोरनि उनाव जोंनि हारिया माने जोबनायनि लामायाव फैगोन जों बेखौ नुबाय बेखायनो जोङो बे हाखौ जोङो थैस' थांस' जों जेरैबाबो लाखिनांगोन थैथां जोङो बे हानि थाखाय जोङो जुजिनांगोन आरो जोंनो बे हाखौ रैखा खालामनो थाखाय जोंनो आयेन होखादों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि माने चेप्टार 10 आयेन बेखौ जों होखादों आरो लोगोसे जोंनो बे आयेनजों लोगोसे माने सुप्रिम कर्टआबो जोंनो अर्डार होखाबाय बे बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल एनक्ल'जार दं बेखौ होखारनांगौ होनना बुंखाबाय प्राइम मिनिस्टाराबो जोंनो 2014आव अर्डार होदों जे होखारनांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टआबो बुंदों होखारनांगौ होननानै आरो दिनै एफाराब जुदि जोंहा आयेना दंखायोब्ला जोंनि हाखौ प्रटेक्ट खालामनायनि ट्राइबेल बेल्टफोरखौ जों दिनै मानो प्रटेक्ट खालामनो हाया दिनै जोंनि गभर्नमेन्टखौ जोङो बुंगोन मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जों बुंगोन बिथांमोनहाबो जाहाथे माने बेयाव गोसो होनानै मावो नङाब्ला जोङो जे मोनसे टाइमाव हारिया जोबहैनो हासिगौ बेनि थाखाय जों माने सिन्था खालामनांगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै हाग्रामा महिलारिखौल' बुंनाय खोथा नङा दिनै बेखौ जुदि इभिकसन टिभिकसन जुदि जायोब्ला हयथ' बेयाव ल' एन्ड अर्डार प्रब्लेम फैनो हागौ पुलिस पावारनि खोथा फैबाय दा ल' एन्ड अर्डारखौ सामलायनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टआबो दायथ' लाफानांगोन स्टेट गभर्नमेन्टजों बुरजा फाजा थानानै मावनांगोन दा दिनै आसाम गभर्नमेन्टआ हेमन्त बिश्व शर्मा गावनि जायगायाव गोबां माने गभर्नमेन्ट हाफोरखौ दिनै उद्धार खालामबाय इभिकसन खालामबाय दा दिनै जोंनि जायगायाव जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ दिनै मानो उद्धार खालामनानै होनो हाया जों दिनै मानो जोंनि जायगायाव मानो आलाय सिलाय जानो हा गैयै जों मानो जादों फालाय दिनै गोदाव सोराव माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआवबो हा सेन लाजाबाय जोङो जोंनि गभर्नमेन्ट हा माने खासाफोर दं बेयावबो जों थानो हालिया जों हाग्रा बंग्रा थाबाय बायनांबाय गोदाव सोराव आलाय सिलाय जों बिदि जिउ खांसे बेसेबां गोबाव जिउ खांदों बिदिलाय दिनै हाग्रा बंग्रा जों इसेबां जिउ खांनो थांबाबायनाय हाग्रायाव थांबाबायनाय दिनैबो ओंखारजाहां गाबोन ओंखारजाहां गिलुं गिलुं बिदि जिउ जागोन नामा दिनै मालाया गोबां माने थांनानै थानायनि गोबां माने सिभिलाइज मोनसे समाज हिसाबै दिनै आवगायगासिनो दङ जोंना दिनै बे हाग्रा बंग्रा सिङाव थानानै दिनै खुनुरुखुम माने दालाय बिलाइनि न' लुसाबबायनानै दङ आरो दिनै बिसोरो माने थांनानै थानायनि खुनु जेबो गैया बिसोरा गिसां गुसां थायो दा बिदि मोनसे जिउ जागोन थांनानै थानो थाखाय पारमानेन्टलि मोनसे सुख गोजोन जायगा नांगौ दा जोंनो ओंखायनो बे सुख गोजोन जायगा जोंनो नांगौ बेखौ दिनै बे समाव बड'लेण्ड जुनादि सुरक्षा मन्थ्रआ सरकारखौ दाबि खालामगोन जेरैखिया मानो बे बेल्ट ब्लकनिफ्राय गुबुन माने थानो मोनै मानसिफोर ओंखारनांगौ आरो हाग्रा बंग्राफ्राव जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय
बिसोरबो ओंखारनांगौ आरो जोंनि बे जायगानि थागिबि फिसा ट्राइबेलफोर बिसोर जाहाथे आलाय सिलाय जानाङा जाहाथे बिसोर माने मोजाङै रुजु रुमु रायजो जानो हायो जों बेनि थाखाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकार मावनो हायो जों बेखौ खावलायो अदेबानि जोङो खुनु दिन खुनु हारिनि जों बेरेखा नङा खुनु जाथिखौ जों हिंसा खालामा जोंनि अधिकारखौ जाहाथे सेना लाया जोंनि अधिकारखौ जाहाथे सेनानै जाहाथे बिसोरो जोंनि हा हु सेनानै लानानै थाया जों बेनि थाखाय जे बाथ्रा बुंदों जाय थानो मोना बिसोर थानो मोना जायफ्रा थानो मोनगोन थाबाय थाथों बिसोरो जोंजों मिलि जुलि जों बेखौ माने लुबैयो दा जोबनायाव दिनैनि मेलाव जे बयबो फैबाय बयबो बाहागो लाबाय बेनि साबसिन नङा आरो फैगौ दिनफ्राव आरो जों गोबां जोङो ज' जालायबावनांगोन जाय आफादफ्रा जोङो ज' जाफैयाखै फैयाखै बिसोरखौ जों एप्रच